खुलुमबाय बयखौबो आंनि बर' फोरोंगिरि बर' टिचार इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायबाय। बेजों लोगोसे आं दा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाबाय माने बर' रावनि रावखान्थिनि मोनसे बाहागो गारां रिंसारथि। बे गारां रिंसारथिखौ माबायदि सार्टनि गेजेरजों खोन्थानांगौ आरो बेजों लोगोसे माखासे आखुथायफोर बेखौ आं दा नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो लादों। दा मोनसे खोथाखौ जों गोसो होनांगोन जे जोंनि माखासे फरायसाफोर आरो बेजों लोगोसे साफा सानै सोलोंगिरिफोर बिथांमोना दाबो कनफिउज जायो रिंसारथि आरो हांखोनि सायाव। बे हिसाबै आं दा नोंथांमोननो बेखौनो क्लियारलि खोन्थाना होनो नागिरदों रिंसारथिनि सायाव, आरो गोनांथि जायोब्ला आङो हांखोनि सायावबो आङो नोंथांमोननो भिडिअ खालामना खोन्थागोन। आरो बेजों लोगोसे आङो मोनसे भिडिअ खालामखागोन माने रिंसारथि आरो हांखोनि डिफारेन्स। बे डिफारेन्सखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। दा नोंथांमोना बे गारां रिंसारथिखौहाय सार्टनि गेजेरजों माबोरै मिथिनो हायो आरो बेजों लोगोसे बेनि माखासे आखुथायफोर आं दा नोंथांमोननो बेखौ खोन्थाना होनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो बुजिगोन। बर' रावनि गारां रिंसारथि नङा होमबा? दा बर' रावनि गारां रिंसारथि होनोब्ला गासै बर'आवहाय मोनद' गारां रिंसारथिफोर दं। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। बे जाबाय अ, आ, इ, उ, ए आरो ओ। बे मोनद' गारां रिंसारथिखौ आं दा नोंथांमोननि सिगाङाव सार्टनि गेजेरजों खोन्थानि, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दा सार्टखौ ओरैबायदि बानायना लानांगौ गारां बोनाय जायगा आरो गारां बोनाय आदब। थामहिनबा नैबे प्लेस मेनार, बे मोननै जिनिसखौ जों मिथिना लानांगोन। दा गारां बोनाय जायगानिफ्राय जोङो सिगां, गेजेर आरो उन बे मोनथाम बाहागोआव रानना लानांगौ। आरो बे मोनथामखौबो जोङो गुवार गुसेब गुवार गुसेब गुवार गुसेब बे बाहागोयै रानना लानांगौ। थामहिनबा जों बै नैबे गारां रिंसारथिफोरखौ गारां बोनायाव जोंनि खुगानि जा सेप, जोंनि खुगानि जा महर, बियो बबेबा रिंसारथिखौ गारां बोयोब्ला गुवार जागोन आरो बबेबा गारां रिंसारथिखौ गारां बोयोब्ला गुसेब जागोन। थामहिनबा खुगाया दुलुर जागोन। बे हिसाबै आङो गुवार गुसेब लिरदों दै। गुसेबनि जायगायाव नोंथांमोना दुलुरबो लिरनो हागोन। बेयाव जेबो गोनो गोथो गैया, गुवार गुसेब एबा दुलुर। जेखौ दा नोंथांमोना बेखौ बुजिबाय जानांगौ। ओमफ्राय दाना गारां बोनाय आदब, बे गारां बोनाय आदबनिफ्राय जोङो गोजौ, हायगा आरो गाहाय बे मोनथाम जायगायावहाय जोङो फज'नानै लानो हायो। जायखिजाया नोंथांमोना बे सार्टखौहाय बेबायदि खालामना लाबानो जाबाय। दा आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानि, जोंहा गारां बोनाय जायगानिफ्राय सिगां जायगायाव जोङो मोननो हायो आरो गोजौ जायगायाव इ, बे इ, नैबे इखौ मोननो हायो जोङो। थामहिनबा जों बेखौ गारां बोयोब्ला गोजौ जायो इ आरो सिगां जायगायाव जायो, जोंनि खुगानि सिगाङाव जायो। आरो जोङो हायगायाव मोननाय ए, थामहिनबा बे गोजौबो नंद्रायला गाहायद्रायबो नंद्रायला माने मिडल जायगायाव, थामहिनबा हायगा। बे हायगा जायगायाव मोनो। ओमफ्राय जोङो नैबे गेजेर जायगायाव मोननो हायो आ। गोसोआव लादो आ। बे आया गेजेर जायगायावहाय जोङो खुगाया गुवार जायो आ, ओमफ्राय बे हायगायाव जायो। आरो बेजों लोगोसे उनावहाय मोननो हायो जोङो उनावहाय थामहिनबा बेयाव गारां बोनायाव गोजौ जायो। ओमफ्राय बेनि गारां बोनाय जायगाया जाबाय माने बेनि प्लेसआ जाबाय उनाव जायो आरो उखौ मोननो हायो जोङो गुसेब। थामहिनबा जों खुगाया दुलुर जायो उ गोसोआव लादै। ओमफ्राय अ, बेयावबो जोङो खुगाया दुलुर जायो अ, थामहिनबा गुसेब जायो। दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। हायगायावहाय आ, थामहिनबा बेनि खुगा बे रिंसारथिखौ गारां बोयोब्ला जोंनि खुगाया गुवार जायो आ, आरो इ, ए बे मोननैखौबो जोङो गारां बोयोब्ला जोंनि खुगाया गुवार जायो, गोसोआव लाबानो जाबाय। आरो नैबे खौ जों गारां बोब्लाबो जोंनि खुगाया गुवार जायो आरो उ आरो अखौ जोङो गारां बोयोब्ला जोंनि खुगाया दुलुर जायो एबा गुसेब जायो। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दा नोंथांमोना बेखौ बुजिबाय जानांगौ, आरो बुजियाखैबा आंनाव सोंहर, आं क्लियार खालामना होफिनबावगोन। दाना जोङो गारां बोनाय जायगानिफ्राय जों मोनथाम बाहागोआव खालामनानै बेखौ जों मोननै बाहागो खालामना लादों आरो बेयाव गारां बोनाय आदबनिफ्राय जों मोनथाम बाहागोआव बोखावनानै लादों। आखुथायफोर नङा होमबा? दाना फार्स्ट पइन्ट हिसाबै दङ बर' रावाव गासै मोनद' गारां रिंसारथिफोर दं। बेफोर जाबाय अ, आ, इ, उ, ए आरो ओ। बे मोनद' गारां रिंसारथिखौ आं सिगाङावनो बुंखादों। बे मोनद' गारां रिंसारथिखौ जों दा बेखौ मोनसे आखुथाय एबा केरेक्टार हिसाबै लानो हायो। दानिया जाबाय 2 नाम्बार पइन्टआव दं बर' रावनि गारां रिंसारथिफोरखौ गारां बोनाय जायगानिफ्राय मोनथाम सिगां, गेजेर आरो उन बाहागोआव राननो हायो। बेजों लोगोसे बेफोरखौ खुगानि महरखौ नायनानै गुवार आरो गुसेब मोननै बाहागोआव राननो हायो। थामहिनबा नैबे खोथाखौ बुंदों गारां बोनाय जायगानिफ्राय सिगां, गेजेर आरो उन, आरो बेखौ गुवार आरो गुसेब मोननै बाहागोआव रानना लानाय बे खोथाखौ बुंदों, गोसोआव लाबानो जाबाय। दानिया दं 3 नाम्बार पइन्ट बर' रावनि गारां रिंसारथिफोरखौ गारां बोनाय आदबनि सायाव नोजोर बोयोब्ला बेखौ गोजौ, हायगा आरो गाहाय मोनथाम बाहागोआव राननो हायो। थामहिनबा गारां बोनाय आदबनि बे गोजौ, हायगा आरो गाहाय बे मोनथाम बाहागोनि खोथाखौ बुंदों, गोसोआव लाबानो जाबाय।
दाना 4 नाम्बार पॉइन्टआव मोननो हायो जोङो बर' रावनि गारां रिंसारथिफोरखौ सोदोबनि गिबि गेजेर आरो जोबथियाव बाहायनो हायो जोङो बर' रावनि गारां रिंसारथिफोरखौ जोङो सोदोबनि मोनफ्रोमबो जायगायावनो गासै मोनद' रिंसारथि दं नङा होमबा मोनफ्रोमबो जायगायावनो गिबि गेजेर आरो उन जायगायाव जोङो बाहायनो हायो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय आरो एग्जाम्पल हिसाबै जेनेबा जों आ नङा होमबा आ बे आखौ आङो गिबियाव बसायनि गिबि गेजेर आरो उन नङा होमबा बे मोनथाम जायगायाव आं बसायनानै होनो नायबानो जाबाय जेनेबा आजों नङा होमबा आखाइ हो बे आखाइया गेजेराव थाबाय नङा होमबा आया जेनेब्ला बिबार नङा होमबा बे आया गेजेराव थानो थाखाय हो बे आया गेजेराव थाबाय नङा होमबा आरो बेनि उनाव जोङो मोननो हायो बिखा जेनेबा बे बिखाया आया जोबथारनो थाखाय बेबायदिनो जोङो मोनफ्रोमबो जोंनि गारां रिंसारथिफोरखौ जोङो सोदोबनि गिबि गेजेर आरो उनावहाय बसायनो हायो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दाना 5 नाम्बार पॉइन्टआव दङ बर' रावनि बेफोर रिंसारथिफोरखौ हारसिङै उदाङै गारां बोजायो आरो गासिबो रिंसारथिफोरानो गारां गोनां बै बर' रावनि गासिबो गारां रिंसारथिया हारसिङैनो उदां बोजायो माने हारसिङैनो गारां बोजायो थामहिनबा गुबुन हांखो एबा गुबुन रिंसारथिफोरनि हेफाजाब नाङा आरो बे हिसाबै जोङो मोननो हागौ मोनसे पॉइन्ट गारां गोनां थामहिनबा बर' रावनि गासैबो रिंसारथिफोरानो गारां गोनां जों कनसनेन्टआव मोनदों खौरां रिंसारथियावहाय माने बबेबा रिंसारथिया गारां गैयैनो बबेबा रिंसारथिया गारां गोनां बेखौ नोंथांमोना बै खौरां रिंसारथिया कनसनेन्ट फनेम्सनि भिडिअ नायबानो जाबाय अब्ला नुगोन मोनथिगोन दाना जोंहा 6 नाम्बार पॉइन्टआव दङ बर' रावनि गासै गारां रिंसारथिफोरानो नैथि महर सेकेन्डारि फर्म दं दाना बर' रावनि गासैबो रिंसारथियावनो सेकेन्डारि फर्म दं होनो जेरै अ नि फर्मआ माबा अखार नङा होमबा आ नि फर्मआ आकार जेरखम इ नि फर्मआ जाबाय माने सेकेन्डारि फर्मआ सिखार बेबायदिनो जोङो मोननो हायो हो दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ क्लियारलि आरो बुजियाखैबा आंनो खोन्थाहर आं नोंथांमोननो क्लियार खालामनानै होगोन आरो सोरनोबा पिडिएफ नांगौब्ला खोन्थाहर दा नोंथांमोना बयबो बुजिबाय जानांगौ बुजियाखैब्ला आंनाव कमेन्ट खालाम सोंहर आं खोन्थागोन आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बुजिदोंब्ला आरो लोगोसे शेयार खालामना हो जाहाथे बयबो मोननो हानाय बायदि आरो बेजों लोगोसे जोंनि बै फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे सरासनस्रा राव सोलोंगिरिफोर बिथांमोनखौ हेल्प खालामना हो जाहाथे बिथांमोना मिथिनो हायो बेफोरबायदि बर' रावआवहाय गारां रिंसारथिनि बाहायथि दं होननानै आरो बेजों लोगोसे आं माखासे भिडिअखौ खोन्थाबावखागोन मोजां भिडिअ बिदिनो आरो आथिखालाव दानि मेट्रिक परिखा जायफ्रा जोंनि बर' फरायसाफोर फंबाय बिनानावमोन बिथांमोना मेट्रिक लिरगोन बेनि आं भिडिअ खालामनानै खोन्थानो नाजागोन सम मोनोब्ला बे हिसाबै नोंथांमोना शेयार खालामनानै हो बेबायदिनो मोजां भिडिअखौ आं नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैगोन आरो उननि भिडिअ लोगो मोनगोन होननानै आङो दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय।